हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दंजोबो। दा नोंथांमोननि थाखाय मोननै आपडेट लाना फैदों ITI एडमिशन 2023 नि बागै बेसेबां फरायनो नांगोन एन्ड लोगोसे आदर्श बिद्यालयाव गोदान साख्रि ओंखारदों क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना हागोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 हिसाबै गासैबो डिटेल्सआ दङ। दा गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे गोदान आपडेट मोननो हायो। स' बिदिब्ला जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव DTनि आन्दाराव बेनो जाबाय आदर्श बिद्यालयानि। दा बे एप्लाइ नोंथांमोना अफलाइनसो जागोन बेखायनो बेयाव अनलाइन हिसाबै ओंखाराखै अब्लाबो आं नोंथांमोननो मोनसे अफिसियेल नटिस दिन्थिगोन आरो बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आं नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाना फैदों। दा लोगोफोर बे भेकेन्सिया फैदों गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय स' आदर्श बिद्यालयाव गोदान साख्रि ओंखारदों। दा फार्स्टनि पस्टआ नायोबा जों LDA मोनदों अके 11 मान्थ्स मावनो मोनगोन नाथाय बारायबाय थाखायो। सासे पस्ट दङ बिकम खालामनांगोन 50% थानांगोन 15,000 पार मान्थ मोनगोन बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम हागोन अके एन्ड बेनिफ्राय ग्रुप D आव नोंथांमोनाहाय हायार सेकेन्डारि पास खालामनांगोन 8,000 पार मान्थ मोनगोन आरो बारायबाय थागोन होनना बुंदों। सानै भेकेन्सि दङ एन्ड लास्टआव क्लिनार दङ अके क्लिनारा जाबाय डेलि बेसिसाव 250 पार डे होनाय जादों स' नोंथांमोना बेखिनि सेलारिखौ मोननो हागोन। दा बे पस्टआ जाबाय नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मोनदों जेराव नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबदोंब्ला स' नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय अफलाइन खालामनांगोन। दा बोरै खालामगोन होनोब्ला स' नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामनानैसो स' नोंथांमोना IAS अफिसाव साबमिट खालामनांगोन। बेनो जाबाय गवालपारानि IAS अफिसाव नोंथांमोना थांनानै साबमिट खालामनांगोन। गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड जाबाय आरो एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना होफा जाहाथे नोंथांमोना मोजाङै एलिजिबल जायोबा चान्सखौ बांसिन मोननो हायो। दा बेनि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ जोंहा मिथिबाय 14 जुनसिम थागोन अके 14 जुन एन्ड बेनिफ्राय सर्टलिस्ट खालामगोन नोंथांमोनखौ सायख'गोन बेनो जाबाय इन्टारभिउनि थाखाय 16 जुनाव स' नोंथांमोना थांनानै स' नोंथांमोनाहाय 16 जुनाव बेनि लिस्टखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय डिटेल्सखौ नांगौब्ला स' नोंथांमोना PDF फाइलखौ मोनगोन डिसक्रिपसनाव डाउनलड खालामना ला जाहाथे नोंथांमोना बांसिन मोजां जायो। एन्ड बेनिफ्राय बेयाव माखासे ओरैबायदि लादों जे एग्जाम लागोन अके स' नोंथांमोनखौ एग्जाम लागोन 80 मार्क्सनि एग्जाम लागोन स' बेयाव पास जाबाथाय नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन। स' बेनिफ्राय 16 जुनाव सर्टलिस्ट खालामनानै नोंथांमोनखौ लेंहरगोन इन्टारभिउनि थाखाय बेनो जाबाय 19 जुनाव स' 19 जुनाव गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांनांगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लानाय जागोन होनना बुंदों। दा बेनोमोन नोंथांमोननि डिटेल्सआ। दा बे जाबाय अफलाइन खालामनांगोन नोंथांमोना IAS अफिसाव थांनांगोन साबमिट खालामनांगोन गवालपारानि IAS अफिसाव स' नोंथांमोना साबमिट खालामनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन। थ' बे जाबाय आदर्श बिद्यालयानि एन्ड बेनिफ्राय जों थांसै ITI एडमिसननि बागै डिसकास खालामसै माबायदि सिस्टेमाव लानो नागिरदों स' नोंथांमोना नायदो भिडिअखौ जोबजासिम। दा बे जाबाय ITI एडमिसननि अफिसियेल नटिफिकेसन। दा बे नोंथांमोना लिंकखौ मोनगोन दिनै 1 जुननिफ्राय एन्ड 15 जुननि गेजेराव लिंकआ एक्टिभ जागोन आरो नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव डाउनलड खालामनो हागोन अफिसियेल नटिफिकेसन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एडमिसन लानो हागोन। बाट बेयाव ओरैबायदि क्राइटेरिया क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना हागोन कर्सआ 6 मान्थ्सनिफ्राय 2 इयार्सनि गेजेराव दङ स' बेखौ आं नोंथांमोननो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो अनलाइन खालामनाय भिडिअ लाबोगोन आरो अफिसियेल नटिफिकेसन गासैखौबो नोंथांमोननि फिन खनसेबो दिन्थिजोबगोन जे मा कर्सआ दङ। दा बेयाव जास्ट मोनसे सर्ट नटिस होदों जेराव नोंथांमोना लिंकखौ मोनगोन दिनैनिफ्राय आरो लास्ट डेटआ 15 सिम थागोन नोंथांमोना ITI एडमिसन लायोब्ला स' गोबां चान्सखौ मोनगोन स' नोंथांमोना गुबुन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना स्पेसियेल हिसाबै एप्लाइ खालामनो हागोन आरो साख्रि नोंथांमोना मोननो हायो बे कर्सखौ लायोबा। स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट।